Camera rolling action. Hei, cut जायासै मा जालायखो केमेरा रलिं खौलाय आं सोंगोन दा नों एक्सनखौल' होनदोब्रा गिदिर गिदिर आर्टिस्ट लाबावलाय बेफोर बुंनाङा दै लासिंसि गायना आंहा दे जागोन दे दे बुंग्रोदो केमेरा रलिं रनाय डायलगआव माबायदिब्रा बावगारलायलांबाय आं हेइ मासि गोबावब्रा हमनो बालायलांबायलां मा इमान थाब बावोब्रा नोंबो घन्टा नेरजाहोन आंजों बुलायनोबा दुगैयालासिनो फै नङाबा लेथ्रा नांगोनबो बिदि ओमफ्राय आंना डायलगआ माबायदि जागोन नोंनिखौ उनाव खिथागासिनो र' आङो रेडि केमेरा रलिं एक्सन आंजों दुगैनोबा बुलायलासिनो फै नङाबा बुलाय जागोनबो नों मा खर' होन नोङो हेइ मा जाखोब्रा नोंसोरनालाय बालायलांबायलां मा आंजों दुगैनोबा बुलायलासिनो फै बेलाय आंजों बुलायनोबा दुगैयालासिनो फैसो दा गोबोरखि मेलेम थोद मानि फोरोंलाय बेखौ नाया आं बेसे हेन्डसाम आंखौनो एक्टर खालामदोब्रा र' खनसे ट्राइ नायबा साननि दे एक्सन लागाव आं रलिंखौनो खालामाखै थै मजा नोंलाय मा खन्दाखौ नायगोमालाबाय थायोब्रा एसे गोसो हो शुटिंआव दे रागा जोंबा टिंटारां होनो गारहरदोलाय रा हामाब्रा बिदि बुंनो दे बुंदो केमेरा रलिं एक्सन हाबनो हागोन ना सार फै हाबफै दे जिराय नोंसानिया पिंकि स्वर्गियारिमोन ना औ सार नोंसानियाथ' मास मोननैनियानो दंखायो माथो आरो दाजों 3 मास जाबाय एग्जामनि फिसखौबो बे मासावनो लाफानाय जादों गासै नोंसानिया 2100 रां जाबाय रांखौ होलांखागोनबा रांखौथ' लाबोनाय जायाखैमोन सार बेसेबां दङ बेखौसो नायग्रोनो फैदोंमोन रांखौ सप्तासेनि गेजेरावनो होफैथार डेटआ बारग'लाङोबा एग्जाम होनो मोननाय नङा सार अन्नानै नोंथाङा एसे सहाय होदो आंथ' सहाय होखागासिनो माथो फिसखौ मास मोनसेयाव हायाखै मास मोननैयाव लादों मास मोननैयाव हायाखै मास मोनथामाव लादों बेनिफ्राय माबायदि सहाय नांबावगौ नोंथाङाबो एसे बुजिलायदो जेराव जोंनि फरायसालिया सरकारियानो नंखाया दे सार आं नाजानोसै बिदिब्ला थाथ'दो सारा आं थांनोसै औ दे थां नै माथो नोंसो थांनो जाबाय नामा औ जाबाय नै आंहा दासो अफिसाव थांग्रोदोंमोन आं सयल'सो होना फैनो मोनबाय माने फैसानि लेथाफोरखौ गोबाव दोननो मोजां मोनाथ' आच्छा न'खरफोराव मोजाङै दङ ना औ दङ दे नोंसानाव माब्लाबा बेरायनो थांनांगोन र' नैबे कार्डआव आंनि फन नाम्बार दङ माब्लाबा रांनि गोनांथि जायोब्ला कल खालामबानो जाबाय जागोन दे आदा बिदिब्ला थाथ'दो आदाया अके थांदो बरिया बिदिसो नांगौ दा एबारानो खाथियाव फैनानै बे जिंखाखौ उदैयाव सफै उदैयाव सबाथाय नोङो लाखिबानो जाबाय दे लाखिना उदैयाव खनसे लागायना हर ओमफ्राय आं मा सहसाव गोलैनांगौ आरो गोलैनाङा र' नों ओरै खालाम उदैयाव गोलै सजाबाथाय नों ओरै खालाम ओरै खालाम जागोन दे जागोन होबाय एक्सनखौनो माबा मोसानाय बादिसो नुबाय माथो आंलाय ओइ नों डिरेक्टर आरो नों डिरेक्टर नों सिरि सिरि थाबाय था साउथ फिल्मखौ नुवाखै नामा नों बिरखारलांलायनायखौ बिदिबासो मोजां नुयो मालाय देलै दे खालाम जाम्बा केमेरा मेक्सुला फंबाय रांलाय बेबारावलाय दे रेडि होनफिनदो
Kamera rolling. Action! आक्रमण! मा जाखो बिलाय लाजिबायलां। बरिया awesome outstanding बिदिसो नांगौ दा। हेलौ माबोरै दं? दङ दे मोजाङैनो। आरो नोंसोरलाय माबोरै दङ? जोंबो मोजाङैनो दङ दे। खोनादोंना? रानिनि स्कुलनि फिसा होनो जाबायमोन। सिगांनि होनो थानायजों आनजादनि फिसजों गासै 2,900 रां जाबायनो। रांनि बाथ्राखौनोथ' मा बुंनो बिमा। आंहाबो बे मासाव मोननो गोनां दरमायानो जाथ'वाखै। मोनोबाबो गोबां खम मोनगोन। बे मासाव लोमजानानै खामानिखौनो मावनो हायाखै। थेवबो जा मोनो बेखौनो हरगोन दे आं। फिसाजोखौल' मोजाङै फरायहो। नों नोंनि देहाखौ मोजाङै नायदो। रांखौ आं माबा मोनसे खालामनोसै दे। रां खामायनो फैनाया न'खरखौसो गोबां दुखुआव खोख्लैबोनाय जाबाय आं बिमा। नोंनि बाथ्राखौ गनायालासिनो फैना नोंखौसो दुखु होनाय जाबाय आं। आंखौ निमाहा होदो बिमा। ओइ नों मानो बेबायदि बुंदों? जोंथ' राननानै थायाखैना। आं बाबाजों फन रायलायनो। नै खोनादोंना? रानिया रायलायोनो नोंजों। नै सना बाबाजों रायलायदो। हेल' बाबा, मा खालामदो बाबा? ओंखाम जाबाय नामा? Esel, kau les nama berapa jenis beralai? Numpa badi sikau sang kenapa nenglang kulai? Ba duga tar matas lah. Kang krai, neng kena kele? Bi, pakai juta narele nih, kuman kena janang lai. Bi nongalai. Mata bayi ada jingke short video panai kasihnya. Oh, kalau nggak sinto, ikut saya buri sama kesmalai. Neng le buri mici kubra. Mici aja yangki. Buku nanya apa bodoh sangga? Tut usibo. Di form jaga limat neng le. Sur gue dah bilai, angko di fam nanai. Betopi buku nanya ku. Sur gue dah bilai angko di fam nanai. Tut selebih kusip dong. Good dah surau. Sampai kaca tanah neng. Ma kaca tanah lo. Funa nih bodoh sang. Bigus tapi jangan noli. Siapa jangan cu. Hoi, dur nasilang. Oi Randeng, masa ke? Mandang lebih ke? Semua kau sebut demen berang semua kau kuy nadi menang. Isi tatap garis nabra. Ada nung serba, tatap garis nade. Just for fun yar. रांखौ सप्तासेनि गेजेरावनो होफैथार। डेटआ बारग'लाङोबा एग्जाम होनो मोननाय नङा। बिखुनजोआसो फैसा खामायना जाहोगासिनो दं नामा अनजालि? लाजिलायलांबायलां खोनाना। बिखुनजोनि मोननो गोनां रांखौसो आसा खालामबाय थायो नामा? हामानथो हायाव जिरायना सिन्था थाबाय थाखो आइ? लोमजाबाय दोंसो नामा? लोमजायाखै आयै। माखौथो सानबाय थानाय? आयै, गाबोननिफ्राय आंनो खामानि मावहैनोसै। रानिखौ नों स्कुलाव दोनलांबानो जाबाय। बिहामजो, नों मानो बिदि बुंदों? आंथ' नोंखौ मालाबाबो बुङाखै हाजिरा मावहै होननानै। बुङाखै आयै। नाथाय समानो थिनबाय। माखासे बिबानखौ बानस'नो। नों मालाय बे बैसोआव बेसेबांथो खस्थ' खालामबाय थाबावनो? नाङा बिहामजो, नाङा। बैसोआ थांदोब्लाबो गोहोआ खमायलाङाखै। बे समाव नोंखौ हाजिरा मावहोना समाजनि मानसिफोरजों बुंजानो लुगैयाखै। बिहामजोखौ हाजिरा मावहोना जाग्रा होनना। समाजा माखौथ' बुङा आयै। दिनैनि समावबो बेखौनो बुंगोन।
बिखुनजोखौ खामानि मावहोना उदाङै जाग्रा होननानै। बिहामजो नोंखौ सोरबा बिदि रावै बुंदो नामा? बुङाखै आयै। जों गोदोनिफ्रायनो हाजिरा मावना जाबोनाय मानसि, सोरनिबा मेगना गाना जानो हागौ। इसोरासो नुहुरगासिनो जोंखो। रांनि गोनांथि जादोंबा बुं बिहामजो, आं दिहुनगोन ना। ओहो जायाखै आयै। फै आयै, आथिं आखाइ सुनानै ओंखामा जानानै लाग्रोफैदो। जानांगौ बिहामजोआ आंनि सिगाङाव मायबा मोनसे बाथ्रा राखोमाथारदों। बिथ' मालाबाबो आंनि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्रा बुंफेराखैमोन।